Hello guys, welcome back again. Today मोनाबाय आरो दाबो ओमफ्राय आं दिनै चावमिनसो जागोन पर्क चावमिन ओमफ्राय पर्क माबाखौ एवगासिनो दं दा चावमिनखौ आं एवाखै आरो दिनै दखानावबो लायाखै न'आवनो एवदों आंनि माबा एवदों आरो दिनै बेखौनो जानानै बेजोंनो उन्दुगोन आरो ओमफ्राय मारै एवो बेखौ आं देखायलांबाय थागोन ओमफ्राय मथा मथि रेस्टुरेन्ट बायदि मोनजालायनाय एवनानै देखायगोन आरो नोंसोरनो ओमफ्राय नायलांगासिनो लोगोफोर दा अमाखौ एवना लाग्रोगासिनो दं बानलु सामब्राम होनानै एसे मोनहां जाबा खानानै दोनसै एसे थाबै जाखै दानो दा थाबै नांनाय नङा रेस्टुरेन्ट गेजेरावसिन जानांगौ लोगोफोर केपसिकामखौ होबाय जोङो केपसिकामखौ एसे एवनानै लाग्रोखानोसै केपसिकाम सोलाबोला केपसिकाम होबाय आंना हरदों केपसिकाम होगासिनो दं बुस्थुआ बेखौ एसे एवनानै लाग्रोसै आरो बारा एवना बेखौ गोथां हानानै दं अमानि मोजां अमानि मोजां आरो अमाखौ बोखाना दोनबाय जाथ'बाय आरो बानलु संख्रि ओमफ्राय पियास होनानै जाथ'बाय आरो दसे उनाव देखायबावगोन नायदो एबार कफिखौ होबाय केपसिकामखौ होबाय आरो कफि दखाननि कफि होनानै बेखौ एसे एवना लाबोसै गासिबो जाजोब्बाय लोगोफोर माबा गोथां एवनाय ओमफ्राय एबार चावमिनखौ होनोसै साराय सिगां सारायावनो होबाय ओमफ्राय गैया माबाया गुवार गैयाना फ्राय खालामग्राया सारायावनो लागा लागायगोन मा होगोन ओमफ्राय बेखौ होनबा दासो होगोन एबार नै एवनाया एसे जाबाय भिनेगार एसे होबाय आरो एकदम रेस्टुरेन्टआव जानाय बायदि बानांगौ भिनेगार मा होगोन ओमफ्राय चिलि सस होबाय सया सस होनोसै बेखौ रेस्टुरेन्टआव होजोबो आरो ओमफ्राय दा बेखौ एसे एवनो नांसिगोन दै लोगोफोर ओमफ्राय नैबे टमेट' सस होबाय एसे नायदो ओमफ्राय गोथावा आं दा साननानै देखायगोन दे र' कमप्लिट जाबा देखायनोसै मोजां 2 मिनिट नायखा हेल' गाइस जानोसैलाय दिनैहाय ओमफ्राय आङो दिनै चावमिनसो जानो नागिरदों बेखौ न'आवनो बानायदों आरो नैबे दाउदै बानलु थानलु होनानै एवबाय ओमफ्राय नैबे चावमिन आरो न'आवनो बानायदों अमा दं नैबे अमाजों पर्क चावमिन होनना बुंबाय आरो ओमफ्राय बानायनायखौ नुखाबाय नोंदां नोंसोरबो दहाय ओमफ्राय नैबे पापर मोनसे लादों नैबे पापर ओमफ्राय नैबेखौथ' मिथिखायो बयबो लोगोफोर टमेट' मा होनो बेखौ किसान फ्रेश टमेट' बेखौ एसेबाव बुंनोसै आरो दिनै बेखौनो जानानै थानोसै आङो जाथ'बायलै दा नांगौबा लानो होमबा लोगोफोर सुरु खालामसै ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौथ' बावना होनखादों आङो जानोसैलाय लोगोफोर होनबालाय
एकदम माबानि मा होनो बिदिखौ रेस्टुरेन्टनि बानायनाय बायदि बानायखानायसो बुस्थुआथ'। अमा दं, अमा गोरान बरिया जादों। केपसिकाम दं। दाउदै mantap. Pork chowmin होनबाय आरो जों न'आवनो बानायनानै जायो। गोथाव जादोंना मथा मथि मोजां रेस्टुरेन्टाव जानाय बायदि मोनखायो। अमा फिसा फिसा गोदादों, गोदानानै दसे अराव फोरानलायनायबावो आरोखि। जोंना बर'नि जानाया एसे आलदा। जा बरिया जादों। अबेसे आं सङाखै, आंनि मिसेसआ संदों आरो। Belum coba. गासिबो गोथाव जोबनो थांदों। दावदैयाबो एकदम पारफेक्ट। सामब्राम, बानलु, संख्रि बरिया। बेबायदि सावमिन जानो लुबैबा लोगोफोर कमेन्ट हर आंनाव, जोंनाव फै जाबाय। अमाया गोरान बानलुआ बिराद गोसा दे। आरो मा जानो बेनिफ्राय साबसिन जानो गैया। आं दिनै ओंखाम जायाखै, हराव जादों आं। बारा मोजां नुवाखैदां, एसे खोमसि खोमसि। सानाव बारा टाइम मोना लोगोफोर दे।
좋습니다. एकदम फटफट रेस्टुरेन्ट खुलिबाबो बुहुद सोलिनो हागौ capsicum फिथिनांसिगोनलै बारा जाफ्लेथार रोंलायलाङा बुस्थुफोरखौबो माथो ओरैनो जासिनबावासो दा बुस्थुआलाय फिदिंफिननांगौलै बानलुआबो जानाया जि गोसा गोलोमदै गजोबबाय बानलुआ बिराद गोसा लोगोफोर अमा गाहायाव थाम्फैबो अरदों साम' संबाय थानाया ओंखायनो Aku sorry banget, Pak. Kurang perlu coba. Udah lah ya. गोथावाखै थ' बरिया गोथाव जाखादोंमोन दा लोगोफोर
आंना जानाय जोबलायबाय अननानै नायलांगासिनो नायलांदो साबसक्राइब खालामना हो दाबो बारा दावखोआखै आं बिराद गोबावनिफ्राय जागासिनो दं दिनैसो फार्स्ट टाइम चावमिन जादों आरो बेबो न'आव बानायनाय खिन्थु बरिया जादों अमा गोरानजों बानायदोंमोन नेक्स्ट टाइम आलदा रेसिपि लाना फैगोनलाय लोगोफोर किप वाचिं अननानै नायबाय था नोंथां लोगोफोर ओमफ्राय आं दिनै बेयावनो दोनथ'नोसै शेयार साबस्क्राइब खालामनायखौ बावनो नाङा लोगोफोर बाय